ओंखाम लानानै मबाइल सेरग्राफोरबो दङ नै खौसेबो जेया गाइसमोन सारालाय सारा Nilai komite ugas nih naik komite. Soalnya udah lagi bola itu. Đi từ ra sang bà bây thấy nhiều được. Musim chưa? Rồi, bây giờ không có lại gần. Mai udah ada deh bang. Đi trên chơi. Mau jual? Mau jual? Ano labra bike khâu. Đi ba chỉ nếu kịp phun năng labra. Đàn năng cũng là. Ê, làm kia biết. Này này, đang nếu tôi phun ra đường. Alsar ni man phun ra đường mày. Không ra đường bạn mất chữ em ơi. Ho là mất không bay đuổi. Thế chúng ta thay mình chân này đi này. Alsar ni man phun ra đường là. Tôi sang bao rồi. Tuh. Hal đi hư đơn. Aldi ba. Hư ra hư đi. Tuh, bây giờ không là vấn đề khai rằng thế. Naga wari, ma yung na dun dun ay. Bisi sih. Namjal. Sinta bawa amray. Tak cak cak kaman cak. Makai, lagi Wah, kata-kata. Yung na yung professional kintu. Makai kami ni yung batai bini sih. दामना दोननो खोनादां Boरमा kau ni. नोंङो मावगोन बे Tapi moenaयाव खौनाया? Lor benar lah ini. Motor. गस्ला गानना ओंखारथारनालै जों गामियाव बे नेग्रा मानसिफोरसिम दा मेनेजार मा खालामदों नानिमोन मोसादों माइरं सुदों दे नामफ्रा खोन्थालायदोब्रा नायलाय जारौमोन नानि बिमा नैबेना बिलिना नैबेना समायना नांगौबा बुंहर कमेन्टफ्राव सोर सोरखौ बिथाङानो नै मालिका बेनो Mani mama jadi nalai. Kasih abini. Mencari jalan ini mana? Radu jalan. Ya dengar. सिसानै बेहाय नैबावबो संनाया दा संगोन ओरै दंजोबोनो हनै सेंग्राफ्रा माखासे नैबाव दङ खामानि मावग्राफोर बिसोरबो बानाराम दे खोन्थादो फटक लानायनि स्टाइला माथो नैबे हिनजाव गोनांसो ओंखाम दोनदों नैबाव नोंखौबो लानो खोन्थादो रा दासो जागायजेनसिन दालि बरिया संसैलै दाना जों गामियाव टेन्डार लाजोब नैबे दालि हा नैबे बानलु थरसे देनाय संग्रा नैबे आयं बेथ' संगासिनो टमेट' बेदरफ्रा अबाव दोनजाखो आन्दायलायलांबायसो आं ओंखामा नैबाव दङ नै मानि नोंथां दैया अमा बेदर लायगोन बाल्थिङाव ए मोनथामसो लायनाया दोननाया बहाय दोनदों दोननाया थांबा नांगोन नामा दे थांगासिनो दा बेदर लायनो थांगासिनो जोङो सानैजों ओमफ्राय संग्राया नै बे माबा बानायखाना दोनबाय आरो बे नैबे बेखौ दा होगोन बाव र' लायगोन बेदरखौ थाबायगासिनो दा जों फारि फारि सिख्लाफ्रा नै जोंना गिदोआखैलै माइरं सुनो नागिरदों बिसोरो फारि फारिथार दङ जों गामियाव गोगोमनो मानसिफ्राबो अमाया लाबाय नैबेनो आं थिखोनो हायाखिसै माने दा आदानो थिखोनो होबाय आङो बिनिनो इउटुब चेनेला दा सुनो लांदों आरोना ओहो सुनोसो लांगासिनो दा सुनांगौसो एवनो जमगासिनो नैबे आयं दे सिख्लाफोरखौ सुदो बिसोरनो सुनो होदो दे
लाबोखागासिनो र' बाल्थिं मोनसे लाबोगासिनो बाव दे जारुंना सुना होदो एसे बेदरनाव बोरै मिरामिस जानांगौरा औ बेदरा मोनसे लाबोगासिनो सानैजों थिखोलायनानै नोंसोर लायबावखादो नोंसोर लायबावखादो दां बरिया लायला लायला बैया सुइसै दे बैया सुइसनो बे लादो दे होदो दे लुग्राखौबो होनांगौब्रा खेबनायाव जमा जमि ज' एकनो हो गोजा दंबावो गोमोल' नुखाबाय खिथाहरजोबखा गासिबो माबायदि संदों संग्रा नांगौबा नै बेखौ बुं लांनो हागोन जोङो नांगौबा हिनजावफोरखौ नांलाया बानलु देनाया देनो हाजोबो बानलु देग्रा बियो जाबाय नै मोनबाय अमाजों मटरजों फापर एवदों पिकनिकआलाय फापर एवनाया लाब्रा एवना न'खाय सिलेंदो पाब्लिकफोरखौ गोगोम गोथाव जाखासिगोन मटर फ्राय अमा बेदर रानबाय नै आदैया बेलाय भद्र दं फुरा एखे होजोबखादों आरो दोरोरा खुनु सेंग्राफ्रा ओंखाम जानो थांसैनो ग्रोम ग्रोम खानाय फ्लिपकार्टआव फैगोन दा औ गाइसमोनानै बामोनगावनि नारिसो नामा भगवान थाबानो जायो मानसिफ्रालाय नङा होमबा बेदर सफैबाय नै बेदर गोदाखौनो संबाय बेदरखौनो लाखिखाबाय बैयाव प्लेट मोनसे बेयाव मोनसे बाव मोनसे मोनथामखा जों सानजों ओमफ्राय बे नै दा सेंग्राफ्रा रेडि जाजोब्बाय जानो ओमफ्राय नैबो नोगोर जाखायो नैबो नोरैजायबो सेंग्राफोर हेल' गाइस नट हेल' गाइस आंनि इथिंनि हाबानि इथिंनि हाबायाव जानो फैदों जाहैलै बियो दा नायल' जानजि फुदुंलायग्रा हुदा दं बेना न'आ सफैबाय टमेट' रबिन जानायनि रेडि जासिगोन एक्टरफ्रा लाबो दालिया जारौ नों माबा होआबा जाला आरो नोंखौ जाहैलै बियो माखौ बिदों बियो बेदर लाबो बेदर बेफोर बेदर लाबो जमग्रायानो ओंखाम जाबावा बेदर गैयाबा बेदर खालि खालामजोबखाबाय नै फंबाय बियो मायाव नांनाय फार्स्ट सेलाव नांनाय नामा जादों होनबा आयु आखाइ सोलाख'जोबखायोलै मा मा आइटेम दं जेनेबा जानायफ्राव अमा बेदर नै खब्रा दं खब्रा नाबो अमाखौनो गोगोम लांखाबाय
ओरै ओंखाम लानानै मबाइल सेरग्राफोरबो दङ नै खौसेबो जेया गाइसमोन सारालाय सारा दे नैबे सासे साराबो दे मा मा जादों नोंलाय नाबो होफैबाय नाखौ जानो होफैबाय नालाय जानांगौ जाबाय अमा बेदरबो जाबाय माथो नाम्बारबो लादों गोसो लादों खनसे नालाय नोंस्रालाय जादों जोङो टमेट' जादों कफि जादों आलु जादों जोंहा नै बेखौ जागासिनो दङ बेदर जौ ओंखाम आजां माबाय नालाय नै रिथ'नो होनसै जा बेनि नामा रिथ'नो रिथ' बेदरखौ जागोन बे दाबो कार्टनाव फैलाय मोनसे अलंबार खोन्था फैलाय बेदर लाबोनानै रिथ' नै जोंना रिथ' ट्रेनिं गोनांसो ओरै माबागोररा होहां खालाम मोजां